जुदि नोंथाङा रेशन कार्डआव ekyc होखांबायबा नोंथाङा ekyc आ आपडेट जागोन ना जायाखै बेखौ गोरलैयैनो चेक खालामफिननो हायो। हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव। लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। बेनो जाबाय, जुदि नोंथाङा रेशन कार्डनि ekyc होखांबायबा एबा आधार कार्ड साबमिट खालामखांबायबा नोंथाङा गोरलैयैनो चेक खालामफिननो हायोदि नोंथांनि रेशन कार्डआव होनाय आधार कार्ड नाम्बारजों लिंक खालामनाय एबा ekyc होनाया जागोन ना जायाखै। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुलां। लोगोफोर, बेबायदिनो इम्परटेन्ट आरो गोदान भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन दि नोंथाङा उमां एप एबा गभर्नमेन्टआ लन्च खालामनाय एप, बेनि गेजेरजों नोंथांनि ekyc होनाय एबा रेशन कार्डआव आधार कार्ड लिंक खालामनाया नोंथांना जागोन ना जायाखै नोंथाङा बे उमां एपनि गेजेरजों गोरलैयैनो चेक खालामनो हायो। लोगोफोर, नोंथाङा गिनांगौ गैया, मानोना बे एप्सआ गभर्नमेन्टआनो लन्च खालामखानाय। नोंथांनि रेशन कार्डआव आधार कार्ड लिंक खालामनाया जागोन ना जायाखै आं नोंथांमोननि सिगाङाव मबाइलजों स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। बेनि थाखाय नोंथाङा मा खालाम, फार्स्टआवनो नोंथांनि मबाइलनि प्ले स्ट'राव थां। प्ले स्ट'राव थांनानै उमां एप्सखौ डाउनलड खालामग्रोनानै ला। लोगोफोर, नैबे एप्सखौ जुदि नोंथांनाव अलरेडि डाउनलड खालामखानाय दंबा, जुदि नोंथाङा अलरेडि बाहायखायोबा होमबा अपेनाव थुना हो। आरो जुदि नोंथाङा फार्स्ट टाइम बाहायदोंबा होमबा डाउनलड खालामग्रोनानै ला। डाउनलड खालामखांनायनि उनाव अपेनाव थुना होदो। अपेनाव थुनाय लोगो लोगो बेबायदि गेवगोन लोगोफोर। होमबा नोंथाङा मा खालाम, नैबे साइडनि थ्रि लाइनाव थुना हो। थ्रि लाइनाव थुनानै बेबायदि फैगोन। होमबा नोंथाङा मा खालाम, नैबे गेट स्टार्टआव थुना होबानो जाबाय। गेट स्टार्टआव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। जुदि नोंथाङा अलरेडि बाहायखांखाबायबा सिगाङाव उमां एप्सखौ, होमबा नोंथांनि मबाइल नाम्बार आरो MPIN पिनखौ होनानै लगइन जाबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा फार्स्ट टाइम बाहायदोंबा होमबा बाव नुगोन नै लगइन विथ OTP, बेयाव थुनानै लगइन जाबानो जाबाय। होमबा बेबायदि फैबा नोंथाङा मा खालाम, नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार होबानो जाबाय। मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव सेन्ड OTP बाव थुना हो। बाव थुनानै होनाय लोगो लोगो नोंथाङा जि मबाइल नाम्बारखौ बेयाव होदोंमोन बेयाव OTP थांगोन दे लोगोफोर। OTP फैबा होमबा नोंथाङा OTPखौ होबानो जाबाय। OTPखौ होखांनायनि उनाव नैबाव नुगोन नै भेरिफाइ OTP, बाव थुना हो। होमबा लगइन जाबाय नै लोगोफोर। होमबा नोंथाङा नैबाव सार्च बार नुगोन नै लोगोफोर, बेयाव थुना हो। बाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव टाइप खालाम रेशन। टाइप खालामनाय लोगो लोगो होमबा बेबायदि फैगोन लोगोफोर। होमबा एसे गाहायथिं थां, गाहायथिं थांबा नैबाव नुगोन नै भिउ रेशन कार्ड डिटेल्स मेरा रेशन, बेयाव थुना होबानो जाबाय। बाव थुनाय लोगो लोगो नै बेबायदि बक्स फैगोन। नै बेयाव नोंथांनि रेशन कार्ड नाम्बारखौ होनानै ला लोगोफोर। रेशन कार्ड नाम्बारखौ होखांनायनि उनाव नोंथाङा मा खालाम, नैबाव नुगोन नै चेक डिटेल्स, बेयाव थुना होबानो जाबाय। बाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि आधार कार्ड होनाया जागोन ना जायाखै बेयाव श' खालामजोबगोन नै लोगोफोर। नैबाव ओंखारजोब्बाय नैबाव। आरो जायाखैबा जुदि आधार कार्डजों लिंक जाबायबा नोंथांना बेयाव ओंखारखागोन नै आधार कार्ड इज सीडेड, बेयाव येस ओंखारगोन। जुदि नोंथांनिया आधार कार्डजों लिंक जाबायबा, जुदि जायाखैबा नोंथांना नो ओंखारखागोन दे लोगोफोर। होमबा नोंथाङा ekyc होनांगौबा होफिनबानो जागोन। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि रेशन कार्डनि ekyc होनाया एबा आधार कार्डजों लिंक खालामनाया जागोन ना जायाखै नायनो हागोन लोगोफोर। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम, मानोना नोंथांनि मोनसे लाइक आरो कमेन्टजों आं बेनिफ्राय साबसिन हामसिन भिडिअ लाबोनो थुलुंगा मोनगोन लोगोफोर। बेखायनो अन्नानै नोंथाङा मोनसे लाइक आरो कमेन्ट खालामनानै गालांथार।